हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय रनसाय लिरनाय आयदाया जाहैबाय बैसागु बर'नि बैसागुनि सायाव लिरनाय आसाम नाङैनो बैसागु फालियो आसामनि बैसागु बेखौ लानाय जायाखै बर' MIL आयदानि सायाव लाबोनाय जादों दा बेखौ नोंथांमोननि माखासे बिहरनायनि लेखाया बानायनाय जादों गोबां स्टुडेन्टआनो बिहरदों दा बेयो क्लास 8 निफ्राय क्लास 12 सिम बेयो सोलिगोन आरो 10 नङाबा 8 बे मोननै मार्क्सनि सायाव बेयो लिरजागोन 8 निफ्राय 10 सिमाव अदेबानि मेट्रिकआवबो दा 8 मार्क्सल' एसियाव फैनाय जासै बेखायनो 8 खौ बांसिन कमन लानाय जादों 10 बाबो बियो लिरजागोन 10 मार्क्सआवबो बेखौनो मोनगोन बेखौनो लिरनो हागोन बेनिफ्राय बेखौ फोसावना होबाय जोंनि चेनेलनिफ्राय लिरग्रायाथ' आंनिफ्रायनो लिरनाय जाहैबाय एसे टाइप नट टाइप खालामना होनाय जादों गोबां बिजाबफोराव नोंथांमोना बैसागुनि सोमोन्दै मोनगोन नाथाय बेखौ चेप्टार हिसाबैसो मोनगोन बेखौ नट हिसाबै लिरनो हानाय मोननाय नङा आरो 8 मार्क्सनि मोननाय नङा बियो आप टु 15 मार्क बा लिरजोबथारोबा 20 मार्क्स गाहाम जाहैगोन नाथाय बेखिनियासो बे मार्कजों मिलायनाय नङा बेखायनो नट टाइप खालामनाय जादों दा गोबाव खालामाजासे फैदो बैसागुनि सोमोन्दै जोङो फरायना होलांदिनि बैसागुआ आसामनि देरसिन रंजाथाइ फोरबो बर' हारियाबो बेखौ देरसिन रंजाथाइ फोरबो हिसाबै फालियो बेयो मोनसे बोथोरारि फोरबो एबा बोथोरनि सायाव बिथा खालामनानैनो फालिनाय फोरबो बर'फोरनि गासैबो ओनसोलावनो बे फोरबोखौ फालिनाय नुनो मोनो बर'फोरा बैसागुखौ फारियै मोनथाम बोथोराव फालियो बेफोर जादों मागो दमासि एबा माग दानाव फालिनाय कार्तिक गासा एबा कार्तिक दानाव फालिनाय आरो रंजालि बैसागु एबा बैसाग दानाव फालिनाय बैसागु दा गिबिसिनथाराव कार्तिक गासा एबा कार्तिक बैसागुआव फालिनाय जायो आसिन दाननि जोबथा सानखौ संक्रान्ति हिसाबै लानानै कार्तिक दाननि गिबि सानाव बे फोरबोखौ फालिनाय जायो बे समाव माइ ओंखारहांल' जायो जाउनाव बयनिबो न'खराव आंखालनि सम जायो बेनिखायनो बे फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनाय जाया खालि गलिनि लांगोना न' लांगोना दुब्लियावल' गासा सावनानै फालिनाय जायो बै सानाव बेलासि समाव न'नि आइजोआ दुगैस्रां दैस्रां दख'ना थावसि गाननानै खानाय हगारसारना बाथौआव आर'ज गाबो आरो गनसा एबा सेवारि गंसे लाना थाव गुबै एसे खुन एसे लाना दुब्लियाव न'नि हायाव माइ फारफ्रोमबो खनजों थाव गुबैखौ माइयाव फुनै आरो गनसायावबो फुनना माइ बुज्राव माइयाव बुज्राव बिमा माइनावखौ आर'ज खालामना फैयो जाहाथे गावसिनि आबादा मोजां जायो बेनि उनाव मोनाबिलियाव न'नि हौवाया थाइगिर बिखङाव गासा सावहैयो आरो बेयावनो बेयो फोरबोआ जोबो होनदों दा बेखौ नट टाइप हिसाबै बेखौ सुंद'यै सावरायनाय जादों माथो मोनथामबो दाननि बैसाग बा फोरबोखौनो बे मोनसे नटआवनो सोजोबनांगौ नालाय ओंखायनो बेखौ बारा गोलाव खालामनाय जायाखै बिनि बागै स्पेसियेल भिडिअ नोंथांमोना आलादा बानायजायो आरो बेखौ उनावहाय लागै मोनगोन नाथाय बिनि फालिनाय प्रेक्टिकेल जायफ्रा बानायफेरा जायफ्रा नुफेराखै दुब्लियाव थांनानै बे खालामनायखौ नुफेराखै नोंथांमोना नायनो हागोन ब्लग भिडिअ नोंथांमोना नुगोन बिनि डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थांनानै नायनो हागोन कार्तिक गासानि सोमोन्दै नैथियाव दङ पुस दाननि जोबथा सानखौ संक्रान्ति लानानै माग दाननि गिबि सप्तायाव दमासिखौ फालिनाय जायो बे समाव बयनिबो न'आव माइ थानायलाय जानाय लोंनायबो गाजा गोमजा फालिनाय जायो माग दाननि गिबि साननि सोरांसि समाव गोबोरखिनि दैजों न'मा न' इसिं ओंखाम संग्रा बाख्रि न' बायदिफोरखौ बेंखननानै दोननाय जायोमोन खानानै दोननाय जायो गोदोनि समाव फिथाइ सायग्रा बिफांफोरखौबो जिगाब एबा थाराय बिफांजों खानाय जायोमोन बे समाव गोबां रोखोमनि फिथा बानायना जानाय जायो जेरै एन्थाब सौराइ लारु बायदिसिनाफोर हासुङाव सोना सावनाय मेनाय बायदिसिना गासैबो आदब जायगा लायै जायगा गुबुन गुबुन रोखोमनि फिथा सावनानै जानाय जायो बेनिफ्राय फिथा लावदुमखौ जानाय जायामोन मानोना मोसौनाव दुमालु जायो होनना फोथायोमोन नाथाय आथिखालाव बेखौ बयबो जासै दा बे फोथायनाया गोमालांबाय बे समाव जायगा लायै जायगा बेलागुर सावना इसोरखौ फुजियो आरो लावखार ओंखाम जानानै रंजायो दा नैबे माग दाननि बैसागु एबा दमासि फालिनायखौबो गुबुनथिंजाय गुबुन बुंनाय जायो दा बेखौबो बे नट मोनसेयावनो सोनाय हिसाबै बारा गोलाव खालामनाय जायाखिसै बेनि आयदा सायावबो मोनसे गोलाव रनसाय जानो हागौ मोनसे बोथोरनि बे मोनसे रंजाथाइ फोरबोनि सायावनो बेखायनो नाथाय मोनथामजों मोनसेखाय बेखौबो गोबाव खालामनाय जायाखै गोलाव जायाखिसै जिहेतु सर्ट खालामथारनांगोन बेनिफ्राय दङ थामथियाव बर'नि देरसिन रंजाथाइ फोरबो रंजालि बैसागुखौ फालिनाय जायो बे बैसागुआव सैत्र दाननि जोबथा सानखौ संक्रान्ति हमनानै बैसाग दाननि 7 सानहालागै फालिनाय जायो बेनिनो संक्रान्ति सानाव मोसौ बैसागु फालिनाय जायो बे समाव ओंखाम दोनि हांगारखौ थाव गुबैजों लगायना नोलो एबा औवानि मोनथाम हासुं बानायना हांगारखौ मोसौनाव थुनानै होयो बेनि लोगोसे थाराय बिफां रायदों बिलाइ मोखोना बिजौ खाथ्रि बिबार लाव फान्थावनि माला जयै टेवलजों खाजाबना गलि मोखां लांगोना बाख्रि मोखां बायदियाव थुनानै दोनो बेनि उनाव मोसौखौ गलिनिफ्राय होलांनाय समाव लाव फान्थावनि हाफ्लेनाय आरो सबाय सिबिंनि बेगर जयै मोसौनाव सारै खुगा मेथाइ खनना होलाङो
मख'जायोदि गोदोनि समाव बे समाव मोसौखौ खायामोन आरो गलिनि आरो मोसौ खाग्रा दिरुंफोरखौ गोदान होयोमोन, गलिखौ खोयोमोन, लोगोसे मोसौखौ लावथिजों बुनाय जायामोन। दा बेखौबो बेयावनो फोजोबनाय जादों। बिनि उनावहाय बेनो मोनसे जोबोद गोलाव मोनसे आयदा जायो, मोनसे चेप्टारानो जायो। दा बेखायनो बेखौ नट हिसाबै बेयावबो सुंथाबै मोसौ बैसागुखौ बावनो फोजोबनाय जाबाय। आरो बिनि खुगा मेथाइफोराबो गोबां दङमोन, गोबां बिजाबफोराव दङ, गोबां लिरगिरिफ्रा लिरनानै गालांबाय, बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। आरो मोसौ थुखैनाय एबा मोसौ बे थुखैनायनि भिडिअ नोंथांमोना नायनो गोसो दंबा ब्लग लाइभ नोंथांमोना नायनो हागोन, डेसक्रिपसनाव लिंक दं। आरो गोदोनि आरो दानि रुजुनाय बेनिबो भिडिअ नोंथांमोना नुगोन, डेसक्रिपसन चेक खालामबानो जाबाय। ओमफ्राय दङ मोसौ बैसागुनि अखानायैनिफ्रायनो मानसिनि बैसागुआ फालिजायो। बे सानाव न'नि बाथौ आर'ज गाबना न'खरनि उन्दै गेदेर मान लालायलायो। बे बैसागुआव बांसिनै जानाय लोंनाय जायो। बे समाव उन्दै गेदेर, बोराय बुरै, सेंग्रा सिख्ला बयबो गावजों गाव लोगोजों लोगो न' मागियो, रंजायो। लावखार ओंखाम जानायबो जायो, माने पिकनिक जानाय जायो। रंजालि बैसागुनि समाव खाम, जथा, सिफुं बायदि दामजु लानानै रंजानाय जायोखायनो बे फोरबोआ बांसिन समायना आरो गाजा गोमजायै खालामजायो। दा गोदोनि समाव बिदिनो न' मागिनाय, न' जौ मागिनाय, लोंनाय जानाय गोबां सोलियोमोन। गामि गफा गासैयावबो गोबां सप्तासे बा 7 सानहालागैया बियो सोलिबाय थायोमोन। दानिया आथिखालाव बर'फोरा सोलोंथाइ आरो रांखान्थियावबो जौगाबोबाय, बेनिखायनो समाबो थोला, मानसिफोरनो समाबो एसे बेसेन जाबाय। बेनिखायनो रंजालि बैसागुनि फालिनायाबो सोलायबोनो हमबाय। आथिखालाव सिगांनि बायदि मागि जौ बेदर जानाय, लाद्रा लुद्रा माखासे गाज्रि हुदाफोरखौ गारनानै जौस्राङाव फालिफैनो हमबाय आरो बियो खान्थि बादि खालामजाबाय। बेयाव रंजानाय बाजानाय, गुबुन गुबुन गेलेनाय, मान होलायनाय, उन्दैया गिदिरखौ, बोराय बुरैखौ बायदि हाबाफारिफोरा मोनसे हारिखौ सोद्रोम आखु आरो सोदोमस्रिखौ जोंनि बर'नि हारियाव गायसननानै होनो हाबाय। दा बेखायनो जोंनि बैसागुआबो मोनसे सिस्टेमेटिक आरो कालारफुल जाबोबाय आरो दा बेखायनो मानसिफ्राबो बेखौ गुबुनफ्रा जोंनि बैसागु फालिनायखौ एसे फल' खालामनो हमनो हाबाय। दा बेखौ लास्टआव होनांगोन, मानो होनबा बैसागु गोदोनि आरो दानि नैबे लास्ट पेरियडआव एसेबाबो ओंखारहैबाय। दा बेखायनो जाय एग्जामिनार नोंथांमोननि बे एन्सार स्क्रिप्टखौ नायोबा बेयो एसेबाबो हमनो हागोन आरो नोंथांमोना फुल मार्क मोननो हानाय जागोन। दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन। गुबुन गुबुन एसे आरो गुबुन गुबुन बर' ग्रामार बेफोरबायदि नोंथांमोना भिडिअ नायनोबा डिसक्रिपसनाव लिंक दङ, बेयाव हाबनानै नायनो हागोन। प्लेलिस्ट हिसाबैबो नायनो हागोन, चेनेलाव थुनानै फारि फारि गोबां भिडिअ बानायखानाय दङ। आरो गुबुन माबाफोर आयदानि सायाव नांगौबा कमेन्ट खालामनो हागोन। बेनि उनावहाय नोंथांमोननो हानायबा बेखौ बानायनानै होनाय जागोन। शेयार खालामनानै हो भिडिअखौ, जाहाथे गुबुनफोराबो मोनो। लोगोजों लोगो एसेनोसै, गोजोन्थों।